फैयै फैयै नैबे दिनैनि दिनाव नोंथांमोना नैबे एनखौ 25 इयार्सनि मोनसे सेलेब्रेसन खालामदों दा बे बुब्लियाव नोंथाङा मा फोरमायनो सानसै? औ बे एन्डआ 2000 मायथाइयाव जागायजेनदोंमोन। बे जागायजेननानै दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाबाय। जोङो 25 बोसोर फोजोबनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोङो बे 25 बोसोराव गोबां खामानि मावनो हादों आरो बे खामानि मावनायजों जोङो गोलैसोनानै थानाय माखासे मानसिफोरखौ जोङो बोखांनो हानानै जोङो गोजोननाय मोनदों आरो रंजानाय मोनदों। मानोना जोङो बेबायदि अनुस्थानखौ थिसननानै जोङो गोलैसोनाय थानाय मानसिफोरखौ जोङो बोखांनो हानायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखायनो जोङो जायफ्रा बे अनुस्थानखौ गायसंजेनदोंमोन बिसोरखौ जोङो हामबाय होनो सानो, जेरै सुनिल, जुनि आरो रबिन भाई आरो बेजोंनो लोगोसे जायफ्रा गिबियाव मावफैजेनदोंमोन खस्थ' लानानै बिसोरखौबो जोङो हामबाय होनो सानो। मानोना बिसोरबो जोबोद खस्थ'जों गामि गोथौ गोथौआव थांनानै मावहैदोंमोन। बे समाव लामाबो गैयामोन, साइकेलजों थाङै थाङै मावदोंमोन आरो मानसिफोरखौ बुथुम बुथुम मिथिं खुंनानै बिसोरो मानसिफोरनो फोरमायदोंमोन जाहाथे जोङो बे ओनसोलाव माब्रै जोङो मावोबा जों उन्नति जागोन, जोङो बिसोरजों लोगोसे थानानै मावबोयै मावबोयै दिनै 25 बोसोर जाबाय आरो बे 25 बोसोराव जोङो गासैखौबो जायजों जोङो मावदों बिसोरखौबो हामबाय होनो थाखाय जोङो ओंखारदों। जायफ्रा सिगां मावनानै थांबाय बिसोरखौबो हामबाय होनो ओंखारदों आरो जोङो फैगोन समफ्राव मोजाङै मावलांबाय थानो हागोन होननानै जोङो आसा खालामो। दिनैहाय दि एन मोनसे NGO नि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे रौमारि उदांस्रि जे देरा बिथांमोननि बेयो मोनसे हेडकुवार्टार। बेवहाय दि एन बिथांमोनहा बे अर्गेनाइजेसननि 25थि मोनसे गायसनथाइ सान बेखौ बिथांमोनहा दिनै गाजा गोमजायै बेवहाय फालिदों आरो हाबाफारि बायदियै जोंखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायनाय बायदियै बेवहाय जोंनो मोनसे हाबाफारि जे गोजोन खौसेथि आरो गोरोबलायनायनि मोनसे बेलुन बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोंखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना हांख्राय हरदों आरो जोङो बाहाय बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ एसे बावैसो सिगां जोङो मावफुंनो हाबाय आरो बेवहाय बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों जे दि एन मोनसे बे NGO अर्गेनाइजेसना थांनाय 2000 मायथाइयाव बियो गायसनजादोंमोन आरो बे NGOआ फैयै फैयै दिनै 25 बोसोराव बियो आगान होबाय आरो बे 25 बोसोर गोलाव जार्नियाव बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा माखासे प्रजेक्ट लानानै जोंनि ओनसोलफोराव बिथांमोनहा खामानि मावबाय थादों। जेरै सोलोंथाइखौ बिथा खालामनानै, जेरै बिथांमोना चाइल्ड प्रटेक्सन बेखौ बिथा खालामनानै, उइमेन एम्पावारमेन्ट आरो हारिमु आरो जोंनि माखासे लाइभलिहुड बै बिथिंफोरखौ बिथांमोनहा नोजोर बोनानै बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो जोङो मिथिगौ जे दिनै जे बे मोनसे NGO अर्गेनाइजेसन बिथांमोननि माखासे डेडिकेसन आरो बिथांमोना मेंनाय गैया बानाय गैया खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि बे गोदोसोनानै थानाय माखासे जोंनि ओनसोलफोरा जेरैबायदि जोङो जिखिनि मोनसे सुबिदा बा जेरैबायदि जोङो मोनसे जौगानांगौमोन जोङो जौगानो हायैयाव जोङो माखासे माने गोदोसोनानै दङमोन। नाथाय बैफोर ओनसोलफोराव बिथांमोना माखासे मा होनदों मिशन लानानै माखासे बिथांमोना मा होनदों खामानिफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै समाजखौ, दिनै जोंनि माखासे फरायसाफोरखौ, दिनै जोंनि माखासे जोंनि बेक्तिफोरखौ बिथांमोना गोजौ जोंनि समाज फारसे लानानै थांनांगौनि थाखाय दिनै बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो बे 25 बोसोराव बिथांमोना जेखिनि खामानि मावबाय बिनि गेजेरजों जों बुंनो हायो जे जोंनि ओनसोलाव बे बिथांमोननि बे बिहोमानि गेजेरजों एसेबाबो जोङो जौगानो हादों आरो जोङो माखासे बिथांमोननि गेजेरजों जोंनि समाजाव, जोंनि सोलोंथाइ बिथिङाव, जोंनि बे हालामाव माखासे जोङो बिहोमाखौ जोङो मोननो हादों आरो आं आसा खालामगोन फैबाय थानाय गोलाव सम बिथांमोनहा बेबायदि माखासे थांखि आरो बिथांखि लानानै जुदि खामानि मावलांबाय थायोबा निस्सय बिथांमोननि दि एन बे मोनसे NGO निफ्राय जोंनि समाजा, जोंनि बे हालामाव गुबुन गुबुन जाथि
जोंनि सोलोंथाइ बिथिङाव, जोंनि हारिमु बिथिङाव, जोंनि समाज बिथिङाव जोङो निस्सय माखासे जोङो मा होनदों जौगानाय बा जोंनि माखासे एवारनेस सांग्रांथि बेखौ जोङो मोननो हागोन। बेखायनो जोङो बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जों चिरां जिल्ला हिसाबैबो जोङो माखासे समाव बिथांमोनजों जोङो सोलोंथाइ बिथिङाव जिहेथु बिथांमोनाबो समाजनि मोनसे खामानि मावग्रा मोनसे NGO जोङो बिथांमोनजों माखासे समाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव बा जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावनायाव जों मालाबा बिथांमोनजों जोङो एखेलगे जोङो लोगो मोनलायनानै जों मालाबा खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोनाबो बे गावसोरनि मोनसे मिशन गावसोरनि भिजनखौ लानानै जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनायनि गेजेरजों आङो कामना खालामगोन। आङो बिथांमोननिसिम आङो बोर सारस्रिगोन जाहाथे मोनसे पजिटिभ डाइरेक्सननि गेजेरजों मोनसे गोथों मोनसे लामाजों जोंनि समाजखौ लानानै थांनांगौनि थाखाय, जोंनि फरायसाफोरखौ लानानै थांनांगौनि थाखाय, जोंनि इयुथ्स जोंनि लाइमोनफोरखौ लानानै थांनांगौनि थाखाय बिथांमोना जाहाथे खामानि मावलांबाय थानो हायो बेखिनिखौ आङो दिनै बे 25थि मोनसे DNनि मोनसे गायसनथाइ सान बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरजों आङो फोरमायथिबाय। गोजोन्थों। Oh, I would just feel that the way climate is changing, I'm not sure if the human race will survive beyond 25-30 years. And I feel all of us have to do our best to be with, people with people. And because once climate change starts affecting, the water they are saying is going to come down to 20% in 10 years' time. Then people will fight each other, stop each other's water. So I feel we need to learn to once again live with each other, because I also feel that traditional societies have started thinking that Delhi is better than them and Delhi feels that America is better than them. I think we need to remember that we are better than them and we will survive longer than any one of them will survive. So just go back to our roots, live together, just like tribals have always lived, and also live more closely with nature instead of looking around for cars and scooters. I'm not sure 10 years later whether we'll have electricity also. So wear handlooms, support it so that they still survive. Simple things. And as we call ourselves the ant, we are not, ants don't fare, so they don't badha to na thake, they will go around. So I think we all need to not get blocked by problems, but see them as challenges and cross them. Yeah. Okay, thank you.